खुलुमबाय दिनै 1 फेब्रुआरि दिनै नोंथांमोननि थाखाय मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बिदिब्ला फैदो दिनैनि खौराङाव। मेट्रिक आनजाद होग्रा बर' फरायसाफोरनि थाखाय एबसुनि गोनांथार फोसावनाय। जाय फरायसाया टप 10 जायगायाव आवग्रिनो हागोन बे फरायसानो 1 लाख रां बान्था होगोन होननानै एबसु बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायनानै होदों। छत्तीसगढ़नि चाकमा बिजाबफोराव हरखाब मावबादिनि गाग्लोबनायाव सा 3 CRPF जवाननि जिउ खहा आरो गासै सा 15 CRPF जवानफोरखौ गोब्राबै जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय सा 3 जवानफोरनि गेजेराव सासेखौ आसामनि चिरां जिल्लानि खाख्रागाव गामिनि होननानै मिथिनो मोन्दों आरो बिथांखौ थांनाय 2021 मायथाइयावसो जयेन जाहैदोंमोन एबा साख्रि मोन्दोंमोन होननानै मिथिनो मोन्दोंमोन, नाथाय दायो हरखाबै जिउ गोमानांबाय। गसाइगाव सिमलतापुर पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय। क'क्राझार गसाइगाव महकुमानि सिमलतापुर आसाम बंग श्रीरामपुराव फुंनि समाव मोसौ सिखावा लाबोनाय मा 25 मोसौ सिखावै लाबोनायखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला NL01 AB 1285 नम्बरनि 12 साखा कन्टेनार गारिनि सिङाव गासै मा 25 मोसौ नेपालनिफ्राय लाबोनाय हमनो हादों होनना मिथिनाय जादों आरो बे खामानिजोंनो सोमोन्दो थानाय गासै सा 5 सुबुंफोरखौ पुलिसआ खानो हायो। हमजानाय सा 5 सुबुंफोरनि मुङा रहिम खान, रजरुल इस्लाम खान, लफिकुल इस्लाम, शफिकुल इस्लाम आरो मुहिदुल इस्लाम होनना सिनायथि होदों। लाबोनाय मा 25 मोसौफोरखौ सोनाब बंगनिफ्राय आसामनि बरपेटा जिल्लासिम लांनो नागिरदोंमोन होनना हमजानाय सिखावफोरनिफ्राय मिथिनो हादों। BTC गोरोबथानि उनाव BSCआ गैया जालांदों। थिग बेबादिनो बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव BTC गोरोबथायाबो गैया जालांगोन। बे खोथाखौ बुंथिदों MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। मोनफ्रोमबो गोरोबथाया जोंनो मोनसे नङा मोनसे गोदान गोहो होदों। बिटिआर गोजोन गोरोबथाजोंनो जोंनि गेजेराव गोजोन एबा सान्थिया फैबाय। बिटिआर गोरोबथानि सिगां बुथारलायनाय, गावथारलायनाय आरो आर्मि पुलिसनि गाग्लोबनाया जाबाय थायोमोन। नाथाय बेफोर बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोबस्रांलांबाय एबा गैया जालांबाय। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनायनि खामानिखौ बेरेखा दोला लुबैया। बिटिआर गोरोबथाखौ बोखारनांगौब्ला बर' कसारि अट'नमास काउन्सिला गैया जागोन। गहपुरसिम सिमा बारायनांगौआ गैया जागोन। सिमा बारायनायखौ सरकारा बिथोन होखाबाय। रोजा रोजा मुंख्लंफोरखौसो लाजिबोनांनाय जादों बिटिआर गोरोबथाखौ बोखारनांगौ बुंनाया होननानै बुंथिदों मैया जालांनाय 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लकनि बानजायनायाव चिरां जिल्ला लाइमुथि इउपिपिएलनि मावख'आव बिथां MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। दिनै PM मदि सरकारनि जोबथा एबा 5 बोसोरनि बाजेट 2019 मायथाइनिफ्राय सरकार दानानै दिनै जोबथा 5 बोसोरनि बाजेटखौ होनो थियारि जाबाय। रांखान्थि बिफाननि निर्मला सीतारमण बिथाङा दिनै 1 फेब्रुआरियाव होगोन बे जोबथा बाजेटखौ। दिनैनि बे जोबथा बाजेटआव माखासे मोजां थिरांथाफोर थानो हागौ होनना साननाय जादों। मैया तिनिसुकिया जरिगुरियानि रैखाथि बिफाननि केम्पआव सासे जवाना गुलि गावना लानानै गावखौनो बुथारनानै लादों। CRPFनि 68 नं बेटेलियननि सन्जय कुमार मुंनि सासे जवाना गावखौनो गावनि AK-47 राइफलजों हरनि समाव गुलि गावना लादों होनना मिथिनो मोन्दों। बिथांनि न'खौ हारियानायाव होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि उनाव देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो उनाव जिउ गोमायो आरो मा जाहोननि थाखाय गावखौ बुथारना लाखो बेनि सायाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांदो। थेंक इउ।